जों दिनैहाय जुमब्रा जानो नागिरदों बेखायनो जों जुमब्रा होनो थाखाय सामब्राम गुफुरजों फानलुखौ जों देनानै लाग्रोनो नागिरदों ओमफ्राय जों दायो देबाय थादों गेब्लेनानै एसे गेब्लेबायमोनबाबो जों देबावबाय आरोना मोजां गेब्लेनायनि थाखाय देबाय थादों दायो जों देखांनानै सामब्राम फानलुखौ हायनानै लाग्रोबाय जों दायो जुमब्रा थाइसेखौ हाजेनबाय जुमब्रायाबो थाइनैल'खासोमोन नालाय जोंहा बेयाव लगायनानै जानो थाखाय जमा लाखाबाय फानलु संख्रि ओमफ्राय हालदै दिनैहाय अखासो हादोंमोन होमबाबो जों जुमब्रा जानो लुबैनानै अखा हाब्लाबो जाबाय आरोना नै आरो थाइसेबो दंबावोमोन नालाय ओमफ्राय थाइसेखौ आरो हाबावबाय दायो हाबाय थादों गावबागाव स्टाइलाव दायो जों सानि बिगुर गारखांनानै सिंनिखौबो गारबाय थादों ओमफ्राय नै दायो जों बोखावजेनबाय नै जुमब्राखौ बेबायदि उनथिंनिफ्राय हाबा जिरनो मोजां जायो आरोना बेखायनो जों उनथिंनिफ्राय हानानै लाग्रोजोबसिगोन ओमफ्राय सासे जिरबाय थागोन ओमफ्राय सासेया हाबाय थागोन नै बेयाव बाबुआ गाव हासुनायखौ खोन्थाबाय थादों आरोना आंनो आहा आरो पार्टटाइम गैया माने बाबुआ दासो नै रायज्लायनो रोंथ'वाखै नालाय ओमफ्राय दासो आन्दाज मोनबाय आरो आं बियो मादै दखानाव थांनो नागिरदों बियो आं खनसे दखान खोन्थानाय गुबुननि दखाननिया बिनि बिखुनजो दायो नै जोंहा नारें जिरबाय थानाया जोबसिगोन नारेंआबो थाइनैल'सोमोन नालाय ओंखायनो बारा बुरजा जायासै आरोना होमबाबो मानसियाबो जाग्राया बांद्राय बुरजा नंखाया दायो जों लगायजेननोसै जानाय नायनोसै गोथाव आं जानोसै गोथाव जादों नालाय गोथाव जाखाबाय फानलु गोसानो दायो जों नै नारेंखौ जाबाय थादों जि गोथाव जाखादोंमोन आयौ फानलु गोसानो जाबानो लुबैलायबाय ना सायदोंमोनलै बियो बेखायनो दौनानै होबाय आरोना बेनो मोनाबायबोमोन दे बेखायनो खोमसि नुबाय मानसिफोरखौ गोसोम जि खोमसि दा मोनाबायहाय लाइट सावदों र' गैस्राला नै जाजोबखाबाय जाने बिदै लोंनो गोबाब फिले बिदियानो संख्रिखौनो बांद्राय होदो बिसोरो संख्रियानो जि गोबाब फाग्लि जाबाय नामा मोनसेलाय मोसानोबा आयाव गोलैबाय नै बेहा बुगे मोसानानैनो जायो जों जाखांबाय गैथ'लानो नायखौबो नै बेसेनिफ्राय जानांगौ नो बिराद गोथाव जायो जाबा नै ससमा लाजालायगोन दासो आंखौ बुंनो साला ससमा लाजालायगोन नै बिदिबा जों भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय मोजां मोनदोंबा शेयार खालामना होदो